बोराय थारहाय बेनोथ'हाय बिमाया मा नांनानै आंनो बोराय हौवाखौ नायनानै होफैखोथाय हाबा जानो जे होनबानो बोराय हौवाखौ नायनानै होफैनांगौ आरो ओइ हाफां आंथ' बुङोहाय बोराय हौवाबाबो लादे मानो होननानै बुङोब्ला दानि जुगाव बोराय हौवाफ्रा सिख्लाफोरखौसो फसायग्रा जाबाय आरो सिख्लाफोराबो बोरायनावसो थांग्रा जाबाय नाथाय आंथ' नङाना आंनोथ' बोराय हौवा नाङाना बोराय हौवायासो अनोनो हायै हाफां बोराय हौवाजोंनो थांदो माथो मानसिफोरा बोराय हौवाखौसो अनो होननानै बुङो ना दुमफाव आं मिथिया बेफोरखौ आंनाव सोंनोबो नाङा बे दुमफाव गालिनाव जेबो सोंजाया मासथिनि जायखिजाया हाफां बोराय हौवा जाखो मा जाखो नोङो मोजाङै रानि बायदि थानो मोनबानो जाबायना एसेबां रानि बायदि थानो लुगैदोंबा नोंनो हाबा जादोंबाल आंनि जायगायाव बाथ्रानि हाफां बिदि जायो आरो आंहाना बयफ्रेन्डानो बेसेबांबा मोजां दंखायो नोंहा मोजां हौवा लानानै बेरायनांसिगौ मोजां हौवाजों रायजो जानांसिगौ ओमफ्राय बोराय हौवाजों रायजो जानांगौ बे थेफाफाजों बोरैबा मोनसे थेफाफा लाव बेगर सेबथा जानाय बायदिसो मोखाङानो बोरायबो बोराय मोखाङाबो असाइस खम मिनिगोन बे अमा राजाया दाबायदियाव आं बेजों हाबा जायोबा मिनिनानैनो फाग्ला जालायगोन खोमा मानसिया बाला अमा राजानि खोथा सानलायो आरो नों सानाबा माथो बिनि थाखायसो हाबा जानो नागिरदों आं दाबायदियाव आं बे बोराय हौवाजों हाबा जायोबा अमा राजाया बिराद खुसि मोनगोन बाल आंखौ गारनानै बोराय हौवाजोंनो हाबा जानांबाय होननानै जि मोसागोन बियो दे बेफोरखौ बादो दालाय माथो सानमारखो नोंलाय हाबा जायाबा जाया होननानै हौवानि सिगाङाव बुंनानै लादो बेखौनो खालामनांसिगोन आं बे बोराय हौवाजों हाबा जानो हायाहाय लेथ्रा फाथ्रा हराव माब्रै उन्दुफागोन आं बेजों माब्रै खुदुम जागोन आं बेजों आयौ बाला बिदिबो सानलायथारबाय नोङो हौवाजों रायलायहैनोसै आं आइनि सिगाङाव थांनानै बुङैलाय हौवा गोदानजों रायलायहैनो होननानै आं बुङाहाय रायजालाबायगोनसो आंनो लिंनानै लायनानै फैनि माबायदि खाफालाय दुमफाव फरायनो बानानै बिमाजों केस रायजाबाय थानो बानानै हाबा जानो नागिरनाया बोराय हौवाखौसो मोनबाय आरो आंनो एसेबां गाज्रि आरो आंनि खाफाला बोराय हौवाखौलाय फसायखायाना जोंलाय बांद्राय बोरायजोंबो हाबा जानो उसुबिदा मोनो आरो मोननायालाय दाथ' आं नोंनि जानानै जेबोथ' बुंनो हाला नोंसानि न'खरनि खोथाफोरखौ नोंनो हायोबा बिमाजों मोजाङै रायलायदो आरो हौवा गोदानजों माने हौवा जाबाय बुजिबाय आङो होनबा आंनो बे बोराय हौवानि सिगाङाव बुंनोसै आइ आफामोना आंखौ बुयोना मायो बुबाय थाथोंसै आं बोराय हौवाजों हाबा जाया बेखौनो खालामदो आरो नोंसाजोआ मा बुंखो माथो बुंबावनो दानि जुगनि फिसाफोरखौलाय दसेनो माबा सानो दसेनो माबा बुङो दा जानो गोनां जावैसोआ गाज्रि मोनाबानो जाबाय आरो मानो गाज्रि मोननांगौ जाखो समायना सिख्लाफोरा एसेबाबो गोसोआ आब्रा जाखायो जेबो नङा दे बिदि बुजिनानै लायोबाथ' मोजांनिनो बाथ्रा दालाय आंखौलाय फसायदोंना फसायाखैलाय नोंसोरलाय मानो फसाया जानो फसायदों दे नोंसोर फसायबायबालाय जेबो नङा फिसाजोआसो मा होनलायगोनथाय नोंसोर आंखौ फसायबायबा बिजामादै साननानै लाखाबायबा फिसाजोखौबो आं बुजायगोन बिदिब्लाथ' मोजांनि बाथ्रा होमबालाय हाबानि दिन थारिखखौ थिग खालामखानोसै नामा बेखौनो खालामनोसै मा बुङो बिफा बेखौनो खालामदो आंथ' दिनैनो लांनो गोसोखामोन नोंसा हरोबा न'खरनि फिसाजो गेदेर हिसाबै एसे हाबाखौ मोजाङैनो हरनोसै आरो गाजा गोमजायैनो होमबालाय फैगोन मासावनो खालामथारदो आं नेनो हाला होमबालाय आच्छा बारु थाइबानि लारु हौवा गोदानालाय बबे सासेयाब्रा सोर सासेया मा मिन्थिगौ दा बाराबा हौवा गोदानानो फैयाखैदां हौवा गोदानखौसो नायनो फैदोंमोनलै आङो न' सिङावसो हाफांदों रायलायदों खोमालै फन हरनानै एदाव हरनि आं एदाव हरनाङालै मा एदाव हराब्रा खोरखिथिं थांनानै गुरब्लासो माथो हैबावनोसै आं दे खेबसे हिनजाव गोदानखौ लिंहरदो हिनजाव गोदाना नोंजों रायलायोनो नोंखौ न' सिङाव लिंहरदों नंगौ नामा माथो रायलायबावनांगौ जाखो हाबानि दिन थारिखखौ फिक्स खालामखानोसै दे जावैसो र' रायलायहैनि आं रायलायहैथां आच्छा बारु थाइबानि लारु हौवा गोदाना बोरायलायसो नामाब्रा हौवा गोदाननि बिफाबो जानो हागौब्रा नुवाखै मेगन खाना दाउस्रि देलाया बै सासे मानसिखौ लिंनानै लानानै थांबाय बेनो खोमालै हौवा गोदाना मिनिनो ओंखारखाबायलै आङो मिनिथ' नाङाब्रा माखौ मिनिनांगौ जाखो मिनिनाङा सोलाय बै बारि खनाथिं थानानै नायहरहैनि साला आंना बिमाया नोंजों ओरैनो लोगो जानाङा होननानै बुङालै बिराद मानसिफोरजों बुजानाय गाब्र' होनाय खामानियावल' लिंथारोलै नों आंखौ जेबो नङाब्रा लोगोआ माखौथो होनो थैबा थैफानांगौ जाबा जाफानांगौ खिबा खिफानांगौ बादे गुलि मार दौ बै न' उनथिंजाय थांनि मालाया हौवा गोदान हिनजाव गोदान नायदों नोंहालाय मा जादोंब्रा थौ नोंनि थाखायबो हिनजाव मोजां नायनानै होगोन आं बादे गुलि मार दौ साला सुवादा आंखौ गाज्रिनो मालाबा गाब्र' होमारगोनलै मा मालाबा गाब्र' होबायानो थायो माथो
बुरबगा मा मुंमोनलाय जारौ नोंना हाफांमोन नामा औ आंनि मुङा हाफां आंनि मुङा दाउला खुंगुर जारौ मोजां आरो दाउला खुंगुर ओमफ्राय गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रा बुंगोन दे देलाय बुंगोरलाय माबाहाय आंना नोंखौ फसायाखै मानि थाखाय आंनावथ' सरकारि साख्रिबो दं न'आवबो रावबो गैला आं हारसिंल'सो आं नोंखौ मोजाङै रानि बायदि साजायनानै जाहोगोन ना होमबाबो आं नोंखौ फसायाखैहाय आच्छा बारु थाइबानि लारु हौवा गोदाना बेनो बायदि मोनदोंलै आं नोंखौ रानि बायदि साजायगोन ना नों सिन्था खालामनाङा बेनो मार होमबाबो आं नोंखौ फसाया नों आंखौ मोजाङै जाहोबाबो लोंहोबाबो आंनो नोंखौ नाङा माबायदिथो हौवा नांगौ नोंनोलाय आं मिथिथ'वा नाथाय आं नोंखौ लाया मानि थाखाय मानो होनोब्ला नों बोराय जाहैबायना एसे आरो नोंजों हाबा जायोब्ला आंनि एक्स बयफ्रेन्डआ बिराद मिनिगोन आंखौ दाबो एक्स बयफ्रेन्डखौनो गोसोखाङो नामा बयनाबो एक्स बयफ्रेन्ड थाखायो गोसोखांनायालाय गोसोखाङा नाथाय बियो नोंजों हाबा जायोबा आंखौ मिनिगोन बेनिखायनो नोंनिख्रुइ साबसिन हामसिन मोजांसिन मानसिजोंसो हाबा जागोन हाबां दाबो मिनिबायानो नै आं आया मारा दा मा मोनफैदों नों बेवहाय थोर बेलाय ओइ हाबां आंखौ बासिनानै गुबुन हौवाजों हाबा जानो नागिरनाया माथो बोराय थब्लाब्लालै नारें खाजिया गेब्लेनाय बायदिसो गेब्लेब्लेथार माथो मानसियालाय हाबा जाया मोजां हौवा हाबा लागोन होनदों नामा आंजों मिनिजानो गिनानै बेलेग हौवा हाबा खालामनो नागिरदों होनदों नामा नोङो बिदिनो बुरै लांसिगोन नोङो आंनि खोथा सानैनो ओइ सेंग्रा सोर नोंलाय नोंनि जानो गोनां हिनजावनाव सोंनानै लाबानो जाबायब्रा बेनो आंनि एक्स बयफ्रेन्डआ आच्छा नोंनि थाखायनो आंनि जानो गोनां हिनजाव आंजों हाबा जानो नागिराखै बेयो गावनि लुबैनाय बायदि हौवा मोनखानाय नङाब्रा आंखौ बासिदोंना बियो मोनालाय बियो हौवा मोजां मोनला मा मोनाहाय ओइ होगारलाय मा हौवा मोजां मोना बे हौवाजोंनो हाबा जागोन आं नैबे आंनि साखाथियाव थानाय हौवाजोंनो हाबा जागोन आरो मोजाङै ग्रें रायजो जानानै खिन्थागोन मिथिबाय अमा राजा नंगौना जारौ औ आं नोंजोंनो हाबा जागोन आरो हाबाखौ बिराद गिदिर खुंनानै दिन्थिनांगोन जागोन दे नों टेनसन लानाङा फैदो नोंनि एक्स बयफ्रेन्डखौ जोंहा मेगन साहोनोसै औ थौदो नै माथो उल्थासो जाबायलै हाबा जानो नागिरै मानसिखौबो हाबा जाहोनोसो नागिरबाय माथो नोंलाय मा आं बांद्राय गाज्रि बुंबाय नामाब्रा ओइ थुदो मालाय हौवा हिनजाव रायलायनायाव डिस्टार्ब खालामबाय जोङो आसलथे इसिबां बोराय हौवाजों माबोरै हाबा जागोनब्रा बेलाय साननानैनो बोरैबासो मोनबायलां आयौ मा मोनफैदों अमा राजा माथो बुंबावनोलै हाफांनि हौवा गोदान नायनो फैनो होननानै लिंनानै लानानै फैदों न'खरनि मानसिफोरा मिथिबा दावराव दावसि जागोन मिथिबायना माबा थां अमा राजा मालायनि न'खराव फैनानै बेफोरबायदि दावराव खालामफैनो हामा आंलाय मा दावराव खालामदों जेबोखौनो दावराव खालामाखै माबा थां ओइ बमब्रना मा होनो लानानै थां जागोन दे अमा राजा थौदो आयौ माबायदि मानसिया बेलाय जेरावबो लोखो सोखोहाय ओइ जानो गोनां बुरैफोर बोरायफोर नोंसाजोखौ आं हाबा लानोसै हाबाखौ थाबैनो खालामनोसै आंथ' हायोबा दिनैनो लांगौमोन नाङा दे फिसाजो देरसिनखौलाय दिनैलाय मानो हरनांगौ जाखो मानसिफोराबो मिनिगोन बेखायनो साननैसो टाइम लाबावदो आरो हाबानि दिन थारिखखौ दिनै लास्लाबनोथ' हायासै उनाव मोजाङै खोन्थाहरफिनसै दे जोङो माला लानांगौ थाबैनो लादो दे माखौथो नेबाय थाबावनांगौ जाखो दे जोंनो सप्तासेल' टाइम हर सप्तासेनि गेजेरावनो जों हाबानि टाइमखौ खोन्थाहरनोसै होमबालाय आच्छा हाफां जारौ मबाइल नाम्बारखौ हरलाय आंनो दे नोंनि नाम्बारखौनो खोन्था आं मिस कल हरगोन नाङा आंनो नोंनि नाम्बारखौ नांखाथारगौ दे खोन्थादो होमबालाय लिरनानै लादो 111223 दे थेंक इउ गोसोआव थाखाबाय आं 111223 दे गोसोआव थाबाय आं दे होमबालाय आइफोर आफाफोर थांनोसै दे थांदो जावैसो आं ओंखामफोरखौबो जालांबानो जायोमोन आंहा बांद्राय खुसिबा ओंखाम ओंख्रि खहाबा बिनिखायनो ओंखाम ओंख्रि जालांला दे संखाबायमोन जावैसो नांला नोंसोरनो आराम जादो आंहाबो इमारजेन्सि जाथारबाय लिंहरदों मेडिकेलाव दे डाक्टर मानसिया मेडिकेलाव इमारजेन्सिबा थांखानांगौ दे थांदो होमबालाय गाबोन समफोर फैफिनगोन आं ओंखाम जानो बिबोनाङा बिराद मोजांथारलै आंना नोंनो मा नांगौ उनाव माबा मोनसे होगोन दे आं बिबोनां मा मुं नोंना दे होमबालाय थांनोसै जों दे थांदो जावैसो दे जावैसो थांदो बोरायबाबो मानसिसो नुवाखै बेसेबां मोजां मानसिया भद्रथार माबोरैथो हाबा जानो गोसो जाफिनलायखो नोंहालाय आं बुंखाबायना बिफा खोथायानो थारलाय बारलायसो थाबैनो हाबा हरनांसिगोन बेखौ सप्तानि गेजेरावनो दे फिसाफोर ओंखाम ओंख्रिखौ नोंसोरनो मोजाङै जादो आरो नोमफानोबो खुरनानै होदो दे अमा राजानि थाखायसो आं होनथारबायहाय बे अमा राजाया आंजों चेलेन्ज लादोंना बेनिखायनो जा मानसि आं बोरायबाबो बांद्राय गोसोआव अहंकारि लानानै जानला माला खामानि मावनाङाहाय हाफां हाबासो बियो जानला माला गेलेनाय नङा थाथोंसै मा जायो जाथोंसै ओंखाम उखैबाय आंहा रागा जोंबा बिराद ओंखाम उखैयो आंहा माथो हाया संबाय आलासिफोरानो ओंखामखौनो जालाङासै दे जाहैनोसै जोंहानो अमा बेदर संखादो बाला गोदनासो नुजालायनाय ओंखामखौ जानानै थांखागोन आङो बेदरखौबो
बाला थुदो वाइला जामाइला माब्रै बोराय हौवाखौसो मोनखोब्रा बे हाफाङा मालाय हाबा जानो नागिरिखौ गावहानो बायदिसिना बुंनानै दा हाबा जाहोनोसो नागिरबाय दा बेयाव फैनानै दुखु जाफ्लाबाय थानाङालै अमा राजा जोगगासिनो जोजागोनलै आंजों दानो माथो जालायखोब्रा माबालै हाफांखौ हौवा गोदान नायनो फैदों दिनै हाफाङा फसायामोन हनै बे अमा राजायानो माबा मिबि होननानै दा हाफाङा हाबा जानोसो नागिरबाय अमा राजा हाफांखौ मोजां मोनथारोबालाय लाफिनदोब्रा ओइ दरखार गैया लाफिननायाव गैयालै बियो आंखौ चेलेन्ज लानानैसो हाबा जानो नागिरदोंना जाथोंब्रा आंबो हारसा हिन्जाव गोसोथोरगोनब्रा बे हारसा हिन्जाव जानमनिखौ हाबा खालामगोनब्रा बे हाफांगालिया गावनि अनगा रावखौबो लानो हाया सानदों हारसा हिन्जाव लानानै फैगोन आं हारसा हिन्जाव बेलै लाबो हारसा हिन्जाव जोंनि बर'नि सुबुं अनजिमाया बांनायनि ए हुइनाबा लान्जाय टेम्पार बेखौ मावनोसै आं ओमफ्राय नोंनालाय खबरा नंमारगोन ना नंमाराब्रा गार्लफ्रेन्डआ माखौथो सोंबाय थायोलै एसेबां दोद बांद्राय सोंबाय थानांलालै आच्छा बारु थाइबानि लारु दाउसो देलाया नोंनि गार्लफ्रेन्ड जामारबाय नामाब्रा थुआदे ना नारजि बुदां जों सानैया गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड जामारबाय बापरे नारजि बुदां आं दि नोंखौ बुंदोंमोन ना जों सानैनि फट'खौ फेसबुकआव आपल'ड होनो मानो दाबो होआखै औ आं बावदोंसो होनोसै र' माबार होदो दे नोंलाय बहाथो थांदोंमोन आं हाफांमोनाव थांदोंमोन ना आरो हाफांखौ हौवा गोदाना नायनो फैदोंमोन ना मालाय हाबाबो जासिगोन मिथिबाय हाबा जासिगोन आंनोलाय मानो खोन्थादोब्रा नोङो हाफांनि सोमोन्दै मिथिनो लुगैदों नालाय खोन्थाबाय आरो खोनासं हाफांनि हौवानि बैसोआ 45 ओमफ्राय एमइ स्कुलाव केरानि साख्रि मावोनो मास्टार नङा होमबा मास्टार नङा केरानि साख्रि मावो आरो मालाय सरकारि साख्रि दङ मिथिबाय हाफांखौ बिराद अनगोन नों बायदि मानसिया हाफांनिफ्राय गोजानाव था मिथिबाय अमा गाला थै दाउसो देलाय हामा नारजि बुदां नों जेबो मिथिया बे अमा राजानि आखलखौ जि गाज्रिखा बियो हाफांखौ बासिबाय थाग्राया बेनि मालै हाफां आंखौ बासिया सानदों नामा जाबाय दे जाबाय दाउसो देलाय थुदो आं नोंखौ न'सिम दोननानै फैनोसै फैदो बापरे बिराद मोथो मोथो गोसो थोलाय मारबाय नामाब्रा गोसो थोलायबाय खोमालै मालायखौ जेबो बुंला हारसा हिन्जाव जानमनिखौ लोगो हमहैनोसै फैसा दङबा हरलाय बापरे गोमाबायबो फैसा बिनाय लोगो लोगो थ' लोगोफोर हाफाङाथ' मालाय हौवाजों हाबा जासिगोन आंहा सोरखौ मोनबावनांगौ जाखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरलाय आं सोरखौ लानांगौ